बनरगाव बीटीसी बियाबाव बी5 दलनि जयनिं जानायनि दोहौ सा 600नि बांसिन सुबुंफ्रा बी5 दलाव हाबफैदों। बनरगाव बियाबनि बी5नि बिजाथि कुमुद नार्जारिखौ हेफाजाब होनो सिगांबोदों गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा। फैगौ बीटीसी बिसायख'थिनि थाखाय गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों बी5 दोलोआ। फैगौ बीटीसी बिसायख'थिखौ नोजोर होनानै 9 नं बनरगाव बियाबाव थांनाय हराव बी5 दोलोआ मोनसे जयनिं हाबाफारि लादों। क'क्राझार सहरनि शान्तिनगराव खुंनाय बे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार सहरनि खमैबो सा 600सो सुबुंफ्रा बी5 दोलोनि बिजाथि जानो गोनां कुमुद चन्द्र नार्जारिखौ हेफाजाब होनो थाखाय सिगांबोनायखौ नुनो मोन्दों। बिजाथि कुमुद चन्द्र नार्जारि, आसामनि बारग'मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, बी5नि लाइमोन दैदेनगिरिफोर रिन्जय बर', प्रहलाद ब्रह्ममोननि नुजाथिनायाव क'क्राझार सहरनि शान्तिनगरनि सा 600नि बांसिन सुबुंफ्रा बी5 दोलाव हाबफैयो। गोबां रायजो राजाफ्रा बी5 दोलोखौ मोजां मोननानै हाबफैनायाव बनरगाव बियाबाव गावनि देरहागोनखौ बांसिन फोथायथि लादों कुमुद नार्जारिया। बे समाव बनरगाव बियाबनि बी5नि बिजाथि जानो गोनां कुमुद नार्जारिया मा फोरमायखो खोनासंदो। शान्तिनगर 1 नम्बर वार्ड आरो 2 नम्बर वार्डनिफ्राय खमैबाबो बहाय 2000नि बारा जोंनि रायजो राजाफ्रा ओंखारनानै बी5खौ मदद खालामनो थि खालामदों। लोगोसे बहायनो 600+ बीजेपी आरो माखासे नाम्बार्सनि इउपिपिएलनि मानसिफ्राबो जगदान खालामनानै जोंनि बी5 हान्जाखौ आरो गोरासिन खालामदों। बेखौ नुनानै जोंहा मोनसे आरोबाव जोङो गोहो मोनसिनदों। एबाराव जोङो बी5 हिसाबैनो गोबां भटआव बे 9 नं बनरगावआव जों देरहागोन। मानोना 2005निफ्राय इलेक्सन जाबोनाय बे बीटीसीनि इलेक्सनाव दाबो रेकर्ड गैया जे बी5 हान्जाया जेननाय। बे बारावबो निस्सय देरहागोन। बेल' नङा, आङो गोबां गामि, गोबां प्राइमारि गिदिंबाय। जोंनाव 13टा प्राइमारि दङ, 300टानि बारा गामि दङ। आंबो गिदिंदों, आंनि ब्लक लेभेलनि टिमाबो गिदिंदों, प्राइमारि लेभेलनि टिमफ्राबो गिदिंदों। लोगोसेयै गोबां सेलनि जेरै राजबंसि सेल, नेपालि सेल, आदिबासि सेल, माइनरिटि, रिलिजियास माइनरिटि सेल बिसोरबो गिदिंदों। बेनि अनगायैबो जोंहा डिस्ट्रिक्टनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा गिदिंदों आरो माखासे जोङो टिम बानायनानै होनानै गामि गामि हाबगासिनो दं। बे हिसाबै जोंहा जिहेतु हाग्रामा सारखौनो बयबो मोजां मोनो, बी5खौनो मोजां मोनो। बे हिसाबै जोङो चारिय'फालेनिफ्राय अननाय, मोजां मोननाय आरो बिथांमोननिफ्राय जे एबाराव बी5खौनो भट होगोन बेखौ अननानै खुब मोजां मोनदों। आङो खुब गोजोननाय दं। बियो जेबो प्रभाब गोग्लैया, खारन राजिब फंबाय बिथाङा गोदो बी5निनो जानानै एमसिएलए देरहालांदोंमोन। बेजों न' दाउट साफा सानै सेंग्राफोर थांदों, खिन्थु गार्जेन थरफनि थाङाखै। बिथाङा दासिमबो गामि लेभेलाव जों जेरै प्राइमारि दङ बा ब्लक कमिटि दङ, बे रोखोमनि बिसिनाव कमिटिबो गैया। जायनि थाखाय बिथाङा मोनसेबो प्लेटफर्माव मिटिं खालामहैनाय, रायजोफोरखौ लानानै मिटिं खालामहैनाय बेबायदि खालामाखै। बिथाङा स्रोदै थांखोमादों। थांखोमानानै जबरदस्तियै रायलायनो आरिनो होननानै जुथुमो, लगे लगेनो डाइरेक्ट थफि सोनानै होयो, ओमफ्राय बीजेपीनि बे मालाखौ गानहोयो। बे रोखोमसो जों नुदों। लोगो लोगोनो जोङो बे थांनानै जोङो रायलायहैयोब्ला जोंखौ जबरदस्ति खालामदों होननानै बुङो। आरो फिल्ड लेभेलनिफ्राय फिडबेक मथे खुनु बे रोखोमनि गार्जेन थरफनि रावबो थाङाखै। गावजों गोदो माखासे थांबानाय बे रोखोम थांदों। आरोबाव बे नैबे देबरगाव समस्तनि 4 साबासो दङ, बिसोरो बेजों थांफानानै ओरैनो गिदिंलाबायहैयो। नोंथांनि जुजिनाया सोलों जागोन जुजिनायखौ जोङो रावखौबो गोरलै लाया। इउपिपिएलखौबो जों गोरलै लाया, कंग्रेसखौबो जों गोरलै लाया, बीजेपीखौबो गोरलै लाया। मुथते गासिखौबो एखे रोखोमनि जोंनि जुजिनांगौ हिसाबै जोङो जुजिगोन। दा बे थाङै थुङै जिहेतु
देरहाहैगोना जोंनोखा ओंखायनो फारफ्रोमबो दोलोखौ जोङो गोरलै लाया बे हिसाबैनो जोङो बुरजा मार्जिनाव देरहानायनि थाखायसो जोङो दा बेबायदि जयनिं हाबाफारि मेल मिटिं जोङो खुंगासिनो दङ। बनरग समष्टि हिसाबै माननीय जोंनि BPFनि गाहाय आफादगिरि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारजों रायलायदों। बिथाङाबो थाबैनो जोंनाव इउथ्स उइमेन बिसोरनि वार्कार मिटखौ लानायनि थाबैनो थिग खालामगोन। उइदिन जुननि गेजेरावनो सारा बिथोन होदों। जुननि गेजेरावनो बबाव खालामनांगौ बेखौ साननैसोनि गेजेराव खोन्थाहोगोन। बे हिसाबैनो जोङो एरेन्जमेन्टखौ खालामनानै मोनसे साक्सेसफुल मोनसे जोङो वार्कशप बानायगोन आरो